हेल' सोनाफोर बेरे फुंजानि नै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फरायहरनाय थालायबाय सबाय ओमफ्राय नै ओरैहाय अमा आथिङा गिदिरथार नै बियो ओमफ्राय गिदिर केमेरायावसो फिसा नुदों सबायजों अमा आथिंजों संनानै जानोसैलाय लोगोफोर गोबावनि उनाव गोबावथारसै सबायजों अमा आथिंजों मोनजायैया नै गिदिरखौ एसे हाफ्लेनोसै ओमफ्राय दिनैबो मा देखायनो हायो देखायलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थादोलाय मादैनि भिडिअखौ आंना अमा एवनाया जाबाय लोगोफोर अमा आथिं ओमफ्राय सबायखौ सोमना दोनखादोंमोन नालाय नै सबायखौ ओरैनो जब्ब होसनसै हाथायनि सबायसोहाय हाथाय फुख्रेमनाय फाइनालि लोगोफोर आंना सबायजों अमा आथिङा रेडि जाबाय रेडि ग्रेभियाबो जाबाय नै बरिया गोथाव जाखाबाय टेस्ट खालामबाय आङो बेखौनो मैफ्राय फाजा मैफ्राय लोगोफोर मैफ्राय फाजा हेल' सोनाफोर मादै ओंखाम जानोसैलायहाय बिराद गोथावखा दिनैनाबो मैफ्राय फाजा अमा आथिंसो दै अमा आथिंजों सबायजों अमा आथिं लाबोबाथाय बोथिनै लाबोखायो खेबसे फाजा एवजानाय जेनेबा खेबसे सबायजों होनबासो गोसोआ सान्थि मोनलायलायो खेबसेल' जानानै सान्थि मोना फाजाबो जाखांबाय दिनैहाय सबायजों मैफ्राय फाजा लोगोफोर मैफ्राय गोथाव मोनो आं तारमाने आंहा ल' जागासिनो दाख्लै दखान होना रेस्ट गैया पेस्ट गैया आरो बैसागु जानानै ओंखाम जानो थिग गैया मा गैया ल' जागासिनो बेखायनो मैफ्राय जाबाय लोगोफोर अमा आथिंनि ओरै माबाखौ हाखादों आं हाखानानै बिदि जानोसै गोथावलै मोन्दो मोनलायनाय आयै आदै आंनो बानलु लाबोलाय अननाय आरो मोजां मोननायजों बेखौनो लाबो गोसा दा बियो जाथारनोसैलाय दे लोगोफोर आक्रमन होथारनोसै ओंखामखौ आक्रमन मानसिफ्रा आंनि भिउवार्स फल'वार्सफ्रा साबसक्राइबारफ्रा होनफैयो आंखौ ओंखामखौ आं जानायखौ खरा जानायखौ मोजां मोनथारोनो ओमफ्राय आंना बेनोखासै सोरबा मोजां मोना खरा जानायखौ खिन्थु आं मोजां मोननाय मोनैजों खोथा गैया अयबास बिफानि लानाय जोंहानि आफाया बिदि बिराद खरा जायोमोन हांगलायलायनो नागिरो ओमफ्राय आंनो बिदि खरा जायाबानो ओंखामखौ जानो सुखुवा खहाबा सुग्लायलायबाथाय आं ओंखाम जानो सुखुवा मैफ्राया जि गोथाव गावबागाव अयबासो ना गोसा खालामला आथिंनि मोदोम अखा हादोंहाय बोथोरा
गामियाव बैसागु फांसन जानो गोनांमोन अखासो हासिगोन मोनसेल' लादों आं बिराद गोथाव मोनदों मन' लांबालायो गोथावानो खुगायाव सावलायबाय थानो लुगैलायो बानलुखौ गोलाव गोलाव हानानै थाव सेरदों नालाय जोबोद गोथाव जाखादोंलै अमा आथिं सबाय होनबाथाय आंनि भिडिअ'आव नुबाय थागोन लोगोफोर आं भिडिअ' होजेननायनिफ्रायनो अमा आथिं सबाय जोगोनार अमा लाव अमा होनबाथाय आंनि नारजि अमा अखा खोरोमबाय जोङो ओमफ्राय लोगोफोर जानायखौथ' नुखाबाय जोब्बाय आं हारसिं बेखौ हुथुमनानै जानोसै नोंथांमोनजों जाबाय थाला